Kasih nomor Ang mobile 13 annual conference आव बिराद मानसि फैदों। नै र' खोन्थानो जों हाबगोन इन्सि जालांगोन दा बिजोंनो हाबगोन ओरैहाय नै लामायाव मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै जानानै दङ मोनबा जानानै दङ बिजोंनो हाबगोन दाहाय नायलांबाय थादो लोगोफोर दै हायबो होनो रोङालै बोरै जाखो जोंहा नै सारमोन फैदों अबेनिमोन सार नै जोंहा सासे डिफेन्सआव थानाय मोजां ना ओरैनो जों खम नागिरि बे हाथायाव मेरला मानसि फैदों नै मालायखौ लोगो मोनो आजां गाजां बाथौनि एनुवेल कनफारेन्सआव नै हाब गोबां मानसि नै डिफेन्सनि मानसिफोरबो मेरला फैदों नै मैयानो हगारदों माथो आं मैयानो हगारदों थ' एरायख'नो हायालै मानसियानो मानसि एरायख'नो हाया नै मानसिफोरानो बाप जोब्बायानो लाइन जाबाय ओरैनो दा बेयाव हाबनोथ' सिकिं खालामगोन ना होमबा बेसे गोलावसै लाइन जाबायानो माथो मोनसे जादों लाइन अबेनिफ्राय फैदों राङापारा फरायनाया बिराद गिदिर बिराद माबा लाबोनानै खाम लाना फैदों बेसाबो गोदान बायदों नामा गोदान नङा ना गंसेनि दङ नै बेसा थेलामारानि बे थेलामारानि गारि गोजा बिसा गुवाहाटी जिल्लानिफ्राय फैनाय गारिफ्रानि गंनै खोमालै बिसा गंबेसे लादों ओरैनो गुवाहाटीनिफ्राय गारिखौ गंबेसे लादों गुवाहाटीनिफ्राय गारिखौ गंबेसे लादों माबा हेमन्त बिश्व शर्माया होदों दे होनबा दे सालबारिनिफ्राय फैनाय गारि गंबेसे लाबोदोंथाय सालबारिनिफ्राय गारि गंबेसे लाबोदों जोंफोर गंसेल' लाबोदो गंसेल' सालबारिनिफ्राय ओमफ्राय बे मा गंबेसे लाबोदों गंबेसे लाबोदों गारि जरानिफ्राय गंनै फैदों गंनै हा गारि फिसा गंनै गारि गिदिर गंनै गासै गंब्रै फैदों गारि फिसा गंनै गारि गिदिर गंनै गारि गंबेसे लानानै फैदों गारि बर्थमान जों आनसलिकनिफ्राय गंसे आरो गंफ्रोम गामिनिफ्राय गंफा गारि सफैगोन गासै बेसेबांसो गारि लानानै फैदों डिस्ट्रिक्टनिफ्राय मथा मथि 45 खानसो गारि जाफैनो हागौ 45 खानसो ना दे गंनै गंनै लाबोदों नैबे दा नैबेयाव बादायाव थानाया मुसलपुर बाक्सा डिस्ट्रिक्टनि ओरैनो गारिखौ गंबेसे लाबोदों र' मिथिना लानि गंबेसे लाबोदों गारि जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय गंबा टटेलाव जों गंबा लाबोदों आरो बेसेबांसो मानसि फैदों इयाव मथा मथि गंबायाव
350 जनसो जागोन 300 जों इयाव जों दिनै सानथाम थाफैबाय फार्स्ट स्टार्टिं दिन तारिखनिफ्रायनो जों इयाव थाफैदों थाफैनानै दिनै जोंहा अपेन सेसन नालाय जों इयावबो बाहागो लासिगोन गासैबो जोङो 350 जन मानसिया जोंनियाव आर'ज गाबैगोन दसे उनावनो मानसिफ्रा गासिबो दंजोबो ना दंजोबो ओमफ्राय सोरबा सोरबा इखै दा माबा दङ नालाय इयाव थांदो नै बिसोरनो ना होमबा दालाय दङ बिसोरनो थारावनो संनाय खावै जादों नै मोनाखै बेबायदि मोजांखौनो नांदो ओरैनो गारिखौ गंबेसे लाबोदों जों दा बर्तमान गंनै लाबोदों गंनै सानजा खोला बाक्सानि माने सानजा खोला बियाबनिफ्राय सानजा बाक्सानिफ्राय गोबां फैदो गारि जोंनि गोबां गारि फैदो मथा-मथि प्राय 25-30 खानसेयानो जागोन खिन्थु जों बियाब हिसाबै गंनै गारि लाना फैदों आरोखि गारिया बैथिं दङ ना बैयावबो लाखिदों गोबां गारि ओरैनो बेसेबांसो फैदों मानसिफ्रा मथा-मथिथ' मानसिया जोंनिया प्राय 3000नि सिङाव जाया 3000 ओरैनो जानाय लोंनाय जेनेबा जों जेबो असुबिदा मोनाखै आरसिनिफ्राय मोनदों जोङो आरसिनिफ्राय लाबोनानै मा बुंगोन नामा जों जेबो खस्थ' मोनथ'वाखै आरो जोङो फैनानै मोजांखौनो नांफैदो जानाय लोंनायाव जेबो उसुबिदा जायाखै गावबा गाव लानानै फैखादों सानजा बाक्सा जिल्लानि ओमफ्राय गमा आर'जआव जोङो 2टासोआव ओंखारलांसै आरो न'आव गासिबो ना गासिबो जों सानजा बाक्सा जिल्लानि जमानो गासिबो बेखौनो ना होमबा दालाय खैथासोआव थांनो हायो नैनिफ्राय गारि रास्ता जेरै किलार हैनो दे होमबा दे थांगोन आरो बुंबाय दाथ' जाखाबायानो खस्थ' मानोना माखासे जों इयावनो संना जानायनि बेब'स्था खालामबाय थानाय जानाय जोंनि जिल्लानि जाबाय नालाय जोङो बेबायदि जोंनो सुबिदा खालामना होआखै बेनिखायनो जोङो निजेनो संना जानायनि बेब'स्था खालामबाय गारिया गंबेसे लानानै फैदों गारिया जोंना अनेकथा फैदों माने हिसाब गैया जोङो दायो फैगासिनो दं गामियारिबो गासिबो बिसोर ना होमबा गासिबो बेयो जोंनि अनेक जायगायाव दङ बै लामा सेराव दोनना दङ खस्थ' मोनाखै ना दे खस्थ' मोनाखै होनबालाय बेथ' माने जों संनाय जानायाथ' जोंनोमोन मेन गुबै बाथ्राया माने खस्थ' खालामनांबाय एसे दा आनसलिक हिसाबै जोङो हग्राजुलि सनितपुर डिस्ट्रिक्ट हग्राजुलि आनसलिकनिफ्राय जों बेयाव दंफैयो बेनिफ्राय थांनो ओंखारगासिनो दं मानसिफोरखौ माखासेया थांबायानोसो माखासेया फैगासिनो दङ जोंनिफ्राय आसिखान गामियाव हग्राजुलि बियाबनि आसिखान गामियाव जोङो हिसाब खालामना मोनदों 2400 मानसिया गारि गंबेसे लाना फैदों आरो बेसेबांसो पपुलेसन फैदों मानसिफ्रा फैनाया सब बुंनो रोंगोन 62 100 ना 1000 62 जनल' गामि दरसेनिफ्राय ओमफ्राय बेसेबां जों डिस्ट्रिक्टनिफ्राय ढेकियाजुलिनिफ्राय बाथौ बियाबनिफ्राय बेसेबां जों गारि गंबेसे लाबोनो फैदों दाथ' बेखौ बुंनो हाथ'ला सोरबा बुंनो हागोन नामा जोङो कैलाजुलि आनसलिक अनजालिपारा गामिनिफ्राय फैदों आनसलिकनिखौ मिथियो जोङो आनसलिकनियाव जोंनाव 15-20 खानसो गारि फैदों मानसिफ्रा बैफोर नामा ओरैनो मा ओनसोलनिफ्राय फैदों नोंसोरा मा ओनसोलनिफ्राय फैदों राङापारा गारि गंबेसे लाना फैदों गंनै गारि गंनै बेसेबांसो जागोनदां 200-300 बिदि थांगोन दा गामिया जोंना गारिया 60तासो फैदों दा बियाबनिफ्राय बेसेबां फैदों 60तासो गारि फैदों रेडि जानानै दं बुंगोन नामा सोरबा 2000निबो बारा फैदों दा गमा आर'ज थांनो नागिरदों ओमफ्राय बेसेबांसो नोंसिनि महिलाफ्रा फैदों माइनावफ्रा माबाया 30 जन आहा हिनजावफ्रा 30 बेसेबां फैदों 23 जन दङ महिलाफ्रा 23 जन ओरैनोथ' जोंनि बेलसे बियाबनिफ्राय फैनाया गासै माइनाव आफादा जोङो दाख्लैनिफ्राय थाफैनाय हिसाबै जोङो 2000 माइनाव आफाद दंफैयो आरो बिनिफ्राय गासै लाइमोना 1500 दंफैयो आरो बेनिफ्राय गासै दिनै जेसेबां फैदों
दिनै टटेलि जोङो दा हिसाब मोन्दों गारिया गासै 33टा गारि फैदों बास गंब्रै ओमफ्राय गासै गारि फिसा फिसौ लानानै जों टाटा मबाइल बायदिसिना लानानै गासै जोङो 33टा गारि फैबाय 33टा गारियाव दिनै जोंनियाव 4,000निबो सायाव फैदों दा थांनो ओंखारबाय महाराजाव बयबो थांगोन ना ओमफ्राय दा नोंसोरल' ना दंबावो बिसोर नामा गासिबो नै बिसोरो नै बिसोरबो बेलसिन नङा होमबा बेलसिन नै बिसोर गासैबो बेसेबांसो जाहोनो हादों दा बर्थमान जोंनिया 22,000 जाहोदों दा 22,000 जाहोदों दिनै साननैयाव ना सानसेयाव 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 22,000 जाहोदं ओमफ्राय दिनैबो दंबावो दिनैथ' फैगोन जेनेरेल अपेन सेसन ओरैनोथ' दिनै खमसे खम माने 50,000आथ' 50,000 जाथारनांगोन जागोन ना बे लकेल एरिया थाखाय नालाय 50,000 जागोन ओरैनो सार जागोन ना जागोन बेनि बांगोन फसनो नाय रायजो राजाफोरमोन गासै सुबुंगौमा लेरा फोथार नैबे लेरा फोथार ओनसोलाव सुबुंगौमा जादों बाथौनि बेखायनो नाय पपुलेसनखौ खोन्था केमेरा खोन्थालाय गासै 50,000 नङा 50,000नि बारा फैबाय 1,50,000 बेसेबांबासो पपुलेसन फैगासिनो दङ ओरै आरो लोगोसे नामा लाखनिबो बारा नै